थामजि नं गरेश्वर बीटीसी बियाबाव बिसायख'थि गेलेनो साखाफारा बीजेपी दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरा। रायजो राजा आरो दोलोआ बिजाथि महरै फसङोब्ला बिसायख'थि गेलेनो थियारि जादों रानदुवा बर' बिथाङा। तामुलपुर जिल्ला बीजेपीनि लोगो आफादगिरि रानदुवा बर'आ दासान्दि तामुलपुर जिल्लायाव बीजेपी दोलोखौ गोख्रोङै खालामनायनि थाखाय गोख्रोङै खामानि मावगासिनो थादों। बीटीसीनि 30 नं गरेश्वर बियाबाव फैगौ बीटीसी बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनो थाखाय गावनि गोसो जानायखौ फोरमायथिदों तामुलपुर जिल्ला बीजेपी दोलोनि लोगो आफादगिरि रानदुवा बर'आ। जायनि थाखाय रानदुवा बर'आ गावनि बियाब दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सानफ्रोमबो गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। बे हिसाबैनो रानदुवा बर'आ खौरांगिरिनि सोंथियाव थोंजोङैनो फोरमायदों रायजो राजाफोर आरो दोलोनि दैदेनगिरिफ्रा खाबु होयोब्ला फैगौ बीटीसी बिसायख'थियाव 30 नं गरेश्वर बियाबाव बीजेपी दोलोनि बिजाथि महरै गसंथिनो थियारि होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। आं जाबाय बीजेपी दोलोनि भारतीय जनता पार्टीनि तामुलपुर जिल्लानि लेङाइ आफादगिरि। जोंनि दोलोआ माने रायजो आफादगिरि बिथाङा जोंनि संगठनखौ सक्ति खालामनो थिननायखाय जों सानाव खामानि मावगासिनो दं। बुथ लेभेलावनो जा मण्डल लेभेल सक्ति केन्द्र लेभेलावनो जों गासिबो कमिटिखौ दागासिनो आरो बे हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जोंनि प्रग्रामफोरखौ लागासिनो दं आरो जों नुदों जे जोंनि बीजेपी दोलोआ दायो बयनिख्रुइबो बिराद सक्तिशालि हिसाबै समस्थियाव सक्तिशालि दल जानानै दं। जों आसा खालामो थांनाय बाराव जोङो 1400 भटआव जेनदोंमोन। एबार जिहेतु जोंनि माने संगठना बिराद सक्तिशालि जाबाय जों माने बृहत बेबदानाव देरहागोन होनना जोंनिया मोनसे फोथायनाय दं आरो। आच्छा बिजाथियाथ' अनेक मानसिया बिजाथि नागिरनो हायो बे बयहाबो अधिकार थायो नाथाय जोंनि दलनि मोनसे नियम निति दं माने दला जायखौ बिबेचना खालामगोन जायखौ माने सायख'नानै टिकेटखौ होगोन हिसाबैसो टिकेटखौ मोनगोन किन्तु जोंनिया गासैबो कार्यकर्ताफोरानो टिकेट माने बिनायनि बा नागिरनायनि अधिकार दं बे हिसाबै बयबो नागिरनो हायो आरो। जोंनि एजेन्डा दंखायो भारतीय जनता पार्टीनिया मोनसे स्ल'गान दं जोंनिया मिसनानो दं जोंनि मानगोनां सक्तिशालि बिथां गाहाय प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टारा जेरै बुङो सबका साथ सबका विकास सबका विश्वास बे हिसाबै जों माने समाजनि जोबथि मानसिनिसिम माने अन्त्योदय होनना बुङो जायखौ माने गोग्लैसोना थानाय मानसिखौ माबायदि बोखांना लाबोनांगौ डेभेलपमेन्टेल खामानिफोरखौ मावनांगौ आरो लामायानो जा स्कुलानो जा दालाङानो जा अफिसानो जा बिभिन्न डेभेलपमेन्टेल खामानिफोरखौ जोंनि अर्गेनाइजेसना माने एजेन्डा हिसाबै मावगासिनो दं आरो मावगोनबो। बे लेखायै जों नुदों जे बीजेपी जोंनि दला थांनाय 10 बोसोराव जथेस्थ' खामानि मावदों नोंथांमोना नुगासिनो आसामनि सावगारियानो सोलायलांबाय बिभिन्न डेभेलपमेन्टेल वार्क जादों लामा दालां इउनिभार्सिटि मेडिकेल कलेजफोर लुदों। जोंनि मोनसे बिसास जुदि जों पावाराव फैयोब्ला आरो आं जुदि गरेश्वर गमामायैनो जुदि गरेश्वर टिकेट मोनोब्ला जेसेबांखिनि थांनाय बारनि सरकारफ्रा मावनो हायाखै एबार मावनो नाजागोन आरो। जोंथ' नुदोंना जोंनि समस्थियाव मेइन फार्स्ट मावनो गोनां खामानियानो जाबाय लामाया जोंहा मोजां नङा। गोग्गो लोंनाय दै जुदिও जल जीवन मिशननि खामानिफ्रा सोलिगासिनो दैनिबो प्रब्लेम दं ओमफ्राय माखासे जेनेबा मुल जोंनि समस्याफ्रा जाबाय इरिगेसननि प्रब्लेम दं जोंहा आबादारिफ्रा माने जुदिও जों मिथिंगानि सायाव सोनारनानै खेथिफोरखौ मावो नाथाय जोंनि इरिगेसन सिस्टेमा मोजां नङा। ओमफ्राय गरेश्वरनि मेइन समस्या जाबाय जेनेबा मा होनो गरेश्वर हायार सेकेन्डारिया आर्ट्स सेक्सना हयथ' माबा जायाखै बेखौ जों लानो नाजागोन आरो मुल गरेश्वर टाउननि जि हाथाय माने मार्केट बे मार्केटखौ जोङो मोजाङै लुनो नाजागोन आरो बिदिनो जेसेबां समस्या दं गरेश्वरनि जों मावनो नाजागोन आरो। जिहेतु नोंथांमोना दायो सरकार मावनोसो लागोन नामा? ना सरकारा नंगौ बिटिसिआव जोंना एलायन्स सरकार दं किन्तु जों गरेश्वराव जिहेतु जोंना MCLA IPPL निफ्रायसो बिथांमोना मावनो नाजादों
दा मानि थाखाय खामानिफोरखौ मावफुंजोबनो हायाखै बेखौ जों मिथिया खिन्थु जोंनि सरकार फैयोब्ला जों एकदम मावनो नाजागोन आरो जेसेबांखि हायो ना जों नुदों बिथाङाबो जथेस्थ' नाजादों मावनो खिन्थु मानि थाखाय माखासे खामानिफ्रा जाफुंसारनो हायाखै बेखौ रायजोफ्रासो बुंसिगोन आरो नोंथांमोनाबो मिथिगौ खिन्थु माखासे खामानिफ्रा जथेस्थ' मावनो गोनां थालांजोब्बाय आरो जेनेबा लामाफ्रानो बांसिन लामा जायाखै जों दाखालि बार अखा फैनायाव माखासे मानसिनि न' बायनायाव जों नायगिदिंहैदोंमोन ओमफ्राय लामाफ्राथ' थाबायनो हाया एखेबारे हाब्रु जाजोबो ओंखायनो थांनाय 4 बोसोराव बिथांमोना मा मावखो मा मावाखै जेनेबा रायजोफ्रा नुगासिनो मावनो हायैनि खारनखौथ' जों बुंनो हानाय नंला खिन्थु जोंनि सरकार फैयोब्ला जों एखेबारे लामाखौ मावजोबग्रोगोन आरो फार्स्ट मेइन लामाखौनो जों माने मावग्रोजोबगोन बेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जों समस्याफोरखौ समाधान खालामनो नाजागोन आरो थांनाय बारावथ' जों जेनेबा 1400ल' जेनदों एबार जोंनि मोनसे संगठननि जों समिक्षा जोंना सोलिगासिनो दं बे हिसाबै जों एबार 20,000नि सायाव भट मोनगोन होननानै जोंनिफ्राय मोनसे आसा दं आरो सिनियर जुनियरनि खोथा गैया दलाव बयहाबो टिकेट नागिरनायनि मोन्थाय दं आं 2012 मायथाइनिफ्रायनो बिजेपिनि कार्यकर्ता हिसाबै खामानि मावगासिनो दं बिभिन्न पदबियाव आं खामानि मावदों स्टेटआवबो आङो एसटि मोर्चानि अफिस बेयारारमोन बोसोरब्रैसो आरो नर्थ कामरुप जिल्लानि एसटि मोर्चानि आफादगिरिबो आं बोसोरथामसो मावदों दा तामुलपुर जिल्लानि भाइस प्रेसिडेन्ट खोथाया जाहैबाय जोंनि दला बिजिरनानै नायगोन माने सोरनो टिकेट होयोब्ला माने दलखौ मोजाङै दैदेनलांनो हागोन बे हिसाबै टिकेटखौ सायख'नानै होनाय जागोन आरो बिजेपि दोलोनिफ्राय साबैसे टिकेट नागिरदों ओरैनोथ' आं खोनाबाय थादों नागिरनायालाय 7-8 दं खिन्थु सिं सिं माखासेयाबो हयथ' मोननो लुबैयो खिन्थु बेथ' आरो नेचारेल खोथा दा आं मिथिनायाव 7-8 दं आरो नागिरदों जेबो नङा बयहाबो नागिरनायनि मोन्थाय थायो नोंथांनिया रोखा जागोनखौ मिजिंथिदों राजनितियावथ' बिदि रोखा होनना बुंनो हाया खिन्थु आंहा मोनसे बिसास दं जिहेथु आं थांनाय 14 बोसोराव खामानि मावगासिनो दं निस्सय दला आंनि सोमोन्दै एसे माने नायगोन होननानै आंहा मोनसे आसा दं आरो जुदि टिकेटखौ मोनोबा 100% टिकेट मोनबाथ' एबार बिजेपिखौ रावबो हमथानो हानाय नङा खारन जि मोनसे आन्दार कारेन्ट सोलिगासिनो दं आरो मोनसे जि वेभखौ जों दायो नुदों थांनाय बारावनो जों देरहायोमोन एसे गोरोन्थिनि थाखाय जों जेनदों एबारथ' जिहेतु उन्नयनानो मेइन इस्युथ' ओंखायनो जों देरहागोन होनना बिराद जोंहा मोनसे बिसास दं आरो